दासो होनदों र सिन्था दाखालाम दानि बेखौ थिग खालामगोन आं दहाय आफा इसोर हामसिगोनहाय हामसिगोन मानसिया हामसिगोनहाय ओइ गुमा बेंगा आयो सोर बिमा खर' खोन्थाया नोंखौ बे हाग्राखौ दांलाबाय थानो गावनो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनदों इस ओइ बुरबक बे टमेट'नि हाग्राखौसो फुनो थोनदां बेखौनो दांनो थिनो होमबा बेखौलाय दांनो होनाबा माथो जाम्बाथाय जाम्बानि खियाव थाम्फै बाया मिथिबाय फु बे टमेट'नि हाग्रा माबार फु मालाबा बे खिनाय उनाव खि देरगोनलां खाथियाव सोरनि खियाव बांसिन थाम्फै बायो दहायनिफ्राय हालायलायसिगौसो बेखौनो दांलाबायसो थादोंलै माजोंसो जाम्बा होनबाय थादों बिमा नै दु बिहरनाय मालफ्रा लाबोजोब्बायबालाय माथो जाखो थारमाने जोंहा पार्टि अफिसाव मिटिं दङ आं दानो थांथारनांगौ आरो सुखे बिहारि आलासिबो फैगोन सुखेखौ थाबैनो फैनोबो खिन्थाबोखाथारबाय आं अमाया फिसाब्लाबो मेजेम थाइरेमरेमखाय लाबोखाथारबाय आं आरो सुखेया बुंखायो अमा बेदर मोनब्लाथाय जेबो नांथारला होनो नङा होननाया बावदोंसो माबार मिटिङाव थाबैनो थांनांसिगोन आंहा ओइ बिमा नों दा सुखे बिहारिया फैयोब्ला मोजाङैल' जाहोहरदो दे आं माबा थांसै मिटिङाव आं रायलायनोबा रोङा मा होननानै रायलायनांगौसै इस बिदि नङालै जाम्बि थ' थाथा रायलायबाबो बुजियो बियो रायलायनांगोन बिथिं थांनांगोन राजु ना येस आइ लाभ इउ हिरा आइ लाभ इउ अके बाय वाह नोंनि समस्यानो जोंनिबो गिदिर समस्या थेंक इउ अल दा बेस्ट थेंक इउ आयु बिहारि सुखेया हनै माथो फैगौबो आयगाहाय सुखे आयगा नमस्कार मित्रनी नमस्कार हाय आएगा सुखे आएगा बैठिए है सुखे होय मित्रनी हम यहाँ में बैठे हुए क्या खाएगा है सुखे पूरा भी नहीं है मित्रनी जी मित्रों ने हमको बोला के लिए लिखा हमको बहुत जोर से भूख लगे लगा खाना पीना भयल के ना हो मित्रनी और हमारा मित्र जी कहाँ गए हो मिटिंग है सुखे एकदम खा गए हम भात बनाएगा आएगा है सुखे हम भात बनाया है लाजिना है सुखे लाजिनाङा थिगसे खाओ अमा फिसासा स्वाद के बादशाह सुखे मालिक भी नहीं है हा माबाफोरसो गाज्रि बुंफ्रांखो ना माखो आंबा हा मानो रागा जोंनानै थांखो सिबलाय माखौ है फिफायासो रागा जोंफैसिगोन बे दा
हिरा आं नोंखौ लानानै दा बावैनो मोनसे जायगायाव बेरायनो थांसिगोन मा नों आरो नोंसिनि नोमा नोम्फाया माबाफोर अबजेक्सन होगोन नामा हिराया आंसो आइ आफामोनहा नङा आं गोसो जाब्ला जेरावबो थांनो हायो आइ आफामोनहा बेवहाय जेबो अबजेक्सन होनो हाया अके आं राजि नों जेब्ला लेंहरगोन आं अब्लानो फैगोन गुड न'ना नोंबो एसे लोंदो ना प्लिज ओं लोंगोन नों होफेरबाय ना नों जोबोर जौ फेथारबाय ना आं फेयाखैथ' जोबोर खुसिजों उसिफावनाय दिनैनि दिना ना बाह ओइ हिरा नोंनि बे बारफुनाय गावदां बिबारा मानोबा आंनि गोसोखौ जोबोर बोदोर खालामबाय हिरा आं नोंखौ एसे खुदुमनि दे ओइ हिरा नों जौ फेबाय ना नों जौ फेबाय हा धोरोमबिरा बहाबा थांदोंलाय नामा गैया मानसि मोजां जाला बियो लोगोफोरजों बहाबासो थांदोंलाय बियो मालायखौ दुसिनानै लाब गैया बिबारि बेखौ मालाया बानायाखै गावसो बानायनानै लायो शिलंआव फरायनाय समावबो गावनि गाज्रि आखलनि थाखायनो प्रिन्सिपालजों होखारहरजाबाय आरो दा खाथिनि कलेजाव फरायनायावबो गावनि गाज्रि आखलखौ प्रिन्सिपाल बिथाङा आंनो खबरखौ हरबाय थायो सासेल' गथ' खांनानै मोजां जागोन सानदोंमोन नाथाय दा बिनि थाखायनो आंहा टेनसनासो बारा जानांगौ जाबाय मानसिखौनो मा होननानै बुजायबावनांगौथाय बुजायबाबो लाखाया मालायनि गथ'फ्रा माब्रै मोजां मोजां खोथा लायो बिनि थाखायनो जानो लोंनो सुख गैला आहा
बा रेलगारिनि उखुन्दै खुनाय बायदि नुलायथारदों माथो। ओइ नों जोंखौ थात्ता खालामना मिथिबाय? सोमनाय जानाय लोंनाय बे जोंनि गोसो, नोंसिनि नोंफानि नङा। समा जेब्ला फैगोन, बैसोआ जेब्ला बाबेनगोन अब्लासो नोंसोर बुजिगोन। पकेटाव रां दङ, जों सोबदों जादों लोंदों, नोंसिनि नोंफानि बायाखै, मिथिबाय? जों नोंसोरखौ स्टुडेन्ट लोगो हिसाबैसो बुंदोंलै, मिथिबाय? दुद बादु लेट्स गो। अहंखार मानसिफोरखौ बुजायनो सानोब्ला गंसे मोनो, मिथिबाय? थु। ओइ सिगारेट खबसे हरलाय। न' सोबदो, नोंहाबो सोबदोलाय। धोरोमबीर, राम, अनजालु आरो गियानि, नोंसिनि मुंफ्राथ' जोबोद मोजां। सिगारेट सोबग्रा मानसिखौ टिकेटखौ मोनगोन। बेखौ गेलेनायनि जायगाया जाहैबाय गोथैसालि आरो बे गेलेनायनि गाहाय आलासियानो जागोन मानाव गेदेर मुस्रि जमराजा। मिथिबाय? बिनि फिननायखौ नोंसोरो दानो मिथिया, बिनि फिननायखौ नोंसोर सम फैब्लासो मिथिगोन। बी केयारफुल माय डियार बयज। गावनि जानानै मा बुजायनो गोदों गोलैदों प्रिन्सिपाल सार? जोंनि खोमायाव बेफोरबादि बोसोना जेबो सोलिनाय नङा। थौ थांसै। बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखालै, फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय, उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय। दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखालै, फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय, उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय। हाथाय बाजाराव टाउनाव थांना सिनेमा नायबोनानै, सेंग्रा मोजां लोगो मोनब्ला मेगन थिफायनानै, मिनि हादे मिनिना नोङो गय जाहोनानै, फैनाय समाव नोङो आंनो रुमाल गथायनानै। दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखालै, फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय, उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय। लाइजाम दाव रायज्लायदाव गोसो गेलेमबायबो, गोसोखौ हमथा हायैयाव फाग्ला बोरबोबायबो। लाइजाम दाव रायज्लायदाव गोसो गेलेमबायबो,
गोसोखौ हमथा हायैयाव फाग्ला बोरबोबायबो नोंखौ नुवाब्ला उरां फारां मोनग्रा जाबाय आंबो खिन्थानानै लानो हाया बिमा बिफानावबो नोंखौ नुवाब्ला उरां फारां मोनग्रा जाबाय आंबो खिन्थानानै लानो हाया बिमा बिफानावबो दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखालै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखालै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय इलेक्सननि गामि गामि बेरायनानै स्लगान आरो साउटिं होनाया गाबोननो जोबसिगोन नङा होमबा बेनिखायनो जोङो दा ग्रुप ग्रुप जानानै गामि गामि हाबहैनांसिगोन आदानि बुंनाय बायदि जों गासिबो खामानिखौ मावनांसिगोन दे औ दे मावलायदो हाब आदा आंहाथ' लेट जाबायलै नै नोंना बिदिनोसै दे जिरायदो फंबाय जिराय दे जिरायसै थारमाने जोङो गाबोननिफ्राय गोरों गोराखौ साबख्ल' साबख्ल' गामि गामि हाबनानै खामानि मावनांसिगोन आरो जोङो मानसिफोरखौ कनभिन्स खालामनांगोन नंगौ ए फंबाय बुसा जों गामिनि मानसिखौ बुजायनानै कनभिन्स खालामनांगोन सिन्था गैथ्रालै आदा आंना फिला साफा मोजां जोबखा आदा बेफोरखौ साननानै एखमब्ला उन्दुनो ओंखारलायलाङालै आदा नाथाय आदा सोरबा सोरबा दादा मिदा रांफोरबो बियोलै आदा ए फंबाय बिनि थाखाय नों मा खर' सादों जिंगा गैयालै फंबाय रांनि राहा जाथारगोन जाबाय एबार हले जाबाय बयनिख्रुइबो बांसिन आदाया भटआव देरहाथारनांगौ बथलनि सावगारियाव बथलनि सावगारियाव बथलनि सावगारियाव एबार हले गखाथारला नोंहाथ' मोजां मोननाय दंखायो आं नोंबायदि जौ फाग्लाखौ मालाबा मोजां मोननो हाया I hate you फागुनि नों दिनै हिराजों गुलि गुलि खालामनानै बेखौ नागारबाय नङा होमबा थै लोंग्रा जुनारा गोदान गोदान थै मोनलोंनो हास्थायबाय थायो आंहा जुलिनि अक्ट' जाबाय आंखौ टेनसन दा खालाम फागुनि हाब बहा थांजोबखोब्रा ओइ रावबो गैया नामा थैजोब्बाय नामा बे न'आव रावबो थाला नामा बबाव सुनस्रिहैजोबथारखो होमबा हा मा जाखोनो मा जाखो हा बिहारि सुखिया फैनांगौआ फैमारखोना फैमारदा जाखो फैदोंमोनहाय माबा ओंखामखौबो एसेल' जानानै ब्लडसो सिखारलांदों सि नों गास ओइ लाथिख' बिमा ओरै फैनायसाय ओरै फैनाय हा मा जालायखो मा जालायखोसो होनदो मोसौआ जनानै मालायनि गम जागासिनो दङ बे मोसौआ जवाखैलै आदा नों बसासोलै जवाखैब्ला माब्रैथो मोनजाखो बेलाय मोसौआ जवाखैलै आगै उखिल जोंना मोसौआ जनानै बैयाव गम जागासिनो दङ बेखौनो जायाखै होनगासिनो दं बे साला लोखिसारा बैयावसो खादोंमोन आगै हाब मा गाज्रि रावलै बे मानसिफ्रा बिदिनो गोरोन्थियावनो भुल मावो डक्टरनाव थांनानै मुलि बिहैबाबो माबा खर' सानायनि हट
दे नोंथांमोन दे दे स्टार्ट खालामदो दे होमबालाय दे बिदिब्ला Cheers. बेफोरबायदि सौदावलायबा गुन्दाफोरबायसो मोनहां हे नङालै मा आस्सा जों बेवहाय साथामबो अफिसार जोब बाय सोर सोरहा माबायदि गथ' खांखो बेखौ एसे मिथिलायनाया गाहाम जागोन नामा नंगौ मिथिनो मोनलायोब्ला गाहाम जायो आच्छा बिदिब्ला एग्रिकालचार अफिसार नार्जारी बिथाङानो बुंग्रोदो बे गथ'नि खोथा बुंबानो खर'आनो गरम जाजोबोलै नोंथां टेनसन जानाङो दाखालिसो इन्डिका गंसे बायना होनांबाय आङो नङाब्लानो बुख्रुबनो जोख्रुबनो सौख्रुबनो बेबायदिसो होनोलै नोंथां मा जाबावनांगौ जाखोथाय नङाब्ला शिक्षायाव आरो बिखौनो पास खालाम हायासै हे भगबान आंनाबो माबा कारिश्मा गारि नांगौ होननानै दाख्लैसो बायनानै होनांबाय मा मबाइलथाय 35,000 बेसेननि आरो मबाइल गंसे नांबावगौनो शिक्षा गुरु प्रिन्सिपालनि गथ'खाय आं बिदिसो जानाय नङा सानदोंमोन टेनसनलै नोंथां टेनसन गावसोर देनां देरनानै बिमा बिफा जाहैब्ला बुजिहैफिनगोन ना बुजिहैफिनाथाय उन्दै समनिफ्रायनो जौ लोंनाय थांखु जानाय सिगारेट सोबनाय मा नायनो नुब्लाबो नायख्लेंनानैसो थानांगौ जायो इसलै नोंथां जोंनानो सासेल' गथ' खांनानै मोजां जाथों होननानै शिलंआव फरायनो दोनहरबाय माबा बदनाम जानानै प्रिन्सिपालसो होखार हरजाबाय दा खाथिनि कलेजाव फरायनो होलायबाय बेवहायबो हनै जोंहा प्रिन्सिपाल बिथाङानो मिथिगौ बे गथ' सासेनि थाखाय जोंहा खर'आ टेनसनानो जोबला मोजांलै मोजां गोलैगोन आं हाथारलालै बेलाय मोनबाय थादोलै नोंसोर थांदो दे थांदो बाय आं जौ फैबाय इसोर बेफोरबायदि गथ'खौ मा बुंबावनांगौ जाखो बे न' सिङाव सोर दङ मिथिगौना नोङो इसेल' नुदों आफा इसेल' ननसेन्स बेखौ सिनायाखै नोङो एक्सकिउज मि सार नोंखौ र' नों थांदो थुदो बाबा थुदो नों थांदो इसे धर्ज ला नोंथां इसे धर्ज ला नामखौ मोनना दोनदोंमोन धोरोमबीर नाथाय बिनि उल्था टेनसना नोंथाङाल' नङा टेनसना जोंहाबो दं बयहाबो टेनसन दंजोबो टेनसन बयनिबो न'खराव टेनसन हेलो ओइ आदा उषा
मार फैदोलै जोंहा पार्टिया इलेक्सन देरहाबाय देरहाबाय हा हा हामथारबाय देरहाबाय है अमा बुथारगासिनो मा सम थाबोलायबायलै माब्लाबो मा जाखो आया माखौ मिलाबाय बोरबायसो नामा माखौ बोरखो Apa para sendela? Kasih lagi. मा फौलाखिसलै आंना जौखौ बासिनायाव गैया खापसे सोहोरागौ मानि आखायानो मावगाथारा ओइ बाजै खापसे लाबोदोलै मैया लोंनाया बारा जाथारदों दासो थिग जादों माथाया जों बायदि जालांगोन बे फिसाफोर खबरदार जौखौ बारा दालों जों बायदि हारा मुरा नुजानाय ख्राव जागोनबो हा नोंसोरलाय माथो बेबायदि बैसोआव एसेबां मानि लोंबावो फालाय जोंहा हारा मुरा हाबजोबथारबाय सानसे मोनोबानो थानो हाला जों लागोन हाला जालालै नोंसोर आं थांसै नोंसोर लोंदो थादो ओइ थ'थ' ओरै बास्लांसै थ'थ' ओइ लोगोफोर हावनोलै महर गोसा सिख्लाबो नाहरदों जंखायोलै थ'थ' आयौ बेलावा गिदिरथार नै आयै नासेया गिदिरथारमोनहाय सिख्लाफोरनि महरफ्रालाय माथो जाथाव सलाथावथारलाय ओइ नावलाय सोर बिसोरो ओइ लाजिया नोंसोरो सिख्लाफोर नागुना बिदि नायफैनो लाजिनो नोंसोरखौ जों दिनै ओरैनो हगारनायाव गैया ओइ फाग्ला मा ओंखारबो मा मुं नोंना बैसागि बुङो मा गामिनि थाइगिरगुरिनि अ थाइगिरगुरिनि बैसागि आं नोंखौ हाबा खालामनो होनोब्ला नों गाज्रि मोनगोन नामा जों बायदि लेखा रोङै जाम्बि महर गैयैखौ नों माब्रै हाबा लानो समायनो बैसागि आं गोसोजों समायलाबाय आं नोंखौ दा बावैनो हाबा खालामथारगोन बिसोर बिदिसोना हो आं दा बावैनो नोंसिनाव थांगोन दे थादो दे
लोगोफोर मालाय फाग्लियासो खाफाल गेवसिगोनहाय आयो फाग्लिफोर हाब मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारोब्रा ओइ बिमा बिमा दै लाबोलै दै एसे मुलि जानां मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारो न'आ हर मोनदों होननानै बांद्राय जासोगोन मा खालामब्रा बिमा अखमबा फुथिया जाब्रेबाथाय जाब्रेबाय जाब्रेनाय जायोलै बिमा सेंग्रा गोरलैखाय नोंस्रा खुब फुरथि खालामनो मोजां मोनथारो नै माबा बाथ्राफोरखौनो बिदुंसो लांथारलायबाय बेनिया फै मालै सेंग्राफोर मा खबर मा खबर सोंदों नोङो नोंनि नोंसासो हिराया सासे बांगाल हौवाजों खारफानानैसो दङ दा बर' समाजा हमनानै दोनदों नोंसोर माबार गोख्रै थांनांगौ नङाबा नोंसोर बिगुर जिगोन सि मा लोखि सारा गथ'लै बेलाय लोखि सारासो होनदों नोंसोरो बाराबा नोंसोर जेन्दायाव नोंसोरबो बिगुर होगोनलै माबा थांबा थां खोनाबाय फिसाखौ खाङो मोजां जानो थाखाय फिसाखौ मोजां नाम दोनो मोजां जानो थाखाय हिरा सना रुफा बोरो दिनै मा गन्थं हाखो जथ' होमब्ला बे गासिबो नोंनि दाय आंनिल' मादाय फिसाखौलाय सानैजोंसो खाङाखै होनबा गावबो एसेबो बुंथ्रा नालाय ओइ सिरिथा नोंसोरखौ एनबेंगा आयौ हाब मा अद्भुत जिनिसलाय बेलाय हाब आंथ' नांगौखौ मोनसनबायलै सोर इन्जिनियार फाग्ला बानाया होमबा बेखौ नों थाथ' हाब मा एसे गोमोथाव माइब्रा आथा बादि मोजां मोनलायनायलै बियो दानि सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनाया बिसिनि मोजां मोनलायनायखौ नैबेजों बुजायनां बेजोंनो फोरमायना होनि आं दहाय आदा आंखौ हाबा लाथारनांगोन नोंखौनो सिमां नुब्ला गान्दो बेलथायनानै लायो आङो जों सानैनि बैसोआ थास'जों समान जाथों थैखांनायनि उनावबो इसोरा जोंखौ दै आरो बोरियाव थानो हानाय बायदि एम्बु नङाबा सिंखावरि जोनोम होथों माखौ मिनिलाबाय माखौ इसिबां मिनिफादोंलाय आंसो मोनजादों जिरादखौ नों मा मोनजानाय मिनिफादोंलाय सिगांलाय नों मोनजानाय गन्धआनो आंनि गन्थंजों हाबनानै उदै गंसे मानि मिनिनाया हाबजोबथारदों ओइ थुद' नङाबा दा बाथ्राफ्रा उनफ्राव बोरैबासो जानो हागौ
दिनै बयबो रंजानांगौ गोगोम पार्टि जानांगौ दैब्रांखौ लोगो मोननायनि जागोन ओइ बैथिबो लायलाय लाय होखायनांगौलै खुवा खुनायजों लोंनाय जानाय थिगसे जाखागोन प्ले खालाम गोसो लोगोफोर एक्सिडेन्ट जाबायलै एक्सिडेन्ट फाग्लाया खुवाखैसो मेगन नुगासिनो माब्रै थैबायसो नामालै दैब्रां मानसियासो थैबायसोलै दानिया मा खालामनांगौ Hei, manusia tiba. Ayşe. Mabrı bütçeye nöngsi नुदों नामा? औलै जौ लोंनानै होलांदों मटरसाइकेलजों एक्सिडेन्ट जादों। Ayşe, मैयासो बांगालरनिफ्राय बन्द' मोननानै फैदोंमोन। आदा, बे मानसिया नोंनि मा जायो? आंनि फिसाला जायो। आयै। मैयासो बांगालरनिफ्राय फैदोंमोन। बिदिनो लोगोफोरजों लोंनाय जानाय सोबनायावनो बिदिनो जालांबाय। मा खालामनो आदा, दानि सेंग्राफोरबाथाय बेफोरबायदिल'सै। आयै फिसा नायल' जाल' सासेल'थारमोन।
मैयानो फिसौखौ आं गारहरनो फैदोंमोन नोंखौ लानानैनो संसार मोना दा नों आंखौ नागारलांबाय आं सोरखौ लानानै संसार जाबावनो आं सोरखौ लानानै संसार जाबावनो दा नोंखौ नागारलांबाय हामबायसै आदा हामबाय थुदो आदा न'आव लांसै थुदो ओइ बाबुमोन हमदोलै हमदो थुदो लादो थुदो ओइ आदा गुमा बोरमा लानानै मा बिरलायलेखोब्रा नोंलाय आंखौ गुमाखा बिरलायदोंसो नंगौ नारा नोंलाय आङो थाबायदोंसोलै थाबायदों बोरमा बुन्दा आदि लायदां बिरनो हानायमोनब्लाथ' ओरै याव होख्लायथारगौमोन आङो नोंहालाय माथो उकिल होनलाय खामला मावला बायनानैसो जायोनो नों आंखौ खोनाथाराखैना आदा हा आं दाना खामला मावलालै आं खोनाथाराखै मेमब्रायग्रा देवानसि जाबाय आं दाना मेमब्रायग्रा औ आदा मेमब्रायग्रा देवानसि जाबाय आं माबादि मेमब्रायग्रा नोंलाय जाथावथारिखौ जाहोग्रा ओरैजों जाहोग्रा औ हामाथो नंखौ नोंलाय औ आदाया बोरमाखौ बुन्दा होनदोंमोन नामा औ फंबाय बुन्दा है बुन्दा होनालाय बिदिखौ हा बेखौ बुन्दा होनाथाय माथो नंखोब्रा नोंलाय बुन्दा होनालै आदा बेखौ बुन्दा होना नों आंजों हेबनोसो सुलुं लादों नङा होमबा बुन्दा बोरमाखौनो बुन्दा नङा होनना बुंगासिनो दं नङा होमबा मानसि मोजां नङा नोङो मा जाखो मा दावलायबाय थाखो बे उकिल मेमब्रायग्रा देवानियानो बोरमा बुन्दाखौनो बुन्दा नङा होनना बुंदोंब्रा नोंहालाय माथो नुखाथारनानै नङा होनबाय थानांगौ बोरमा बुन्दाखौलाय बोरमाखौ बुन्दा होनालाय बाजै बोरमाखौ फान्थासो होनो फान्था नंगौथ' बोरमाखौ फान्थासो बुंमारो फान्था टेनसन उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गरिब टेनसन दं सुबुं हारिया जिनिसनि दामफोरा लाब बारायदों सेंग्रा सिख्ला गोसो थोनाय फाग्ला बोरलायदों गामि दरसेयावनो गावजों गाव हाबा लालायदों सोमोन्दो लिंनायाव बेखौ लिंब्ला बेखौ गोरोबा मोनदों उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि नखराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया बिमा बिफाया सानदों गथ'खौ कलेजाव थांदों हनै मबाइल हमै सिख्लाफोरजों टाउनावसो आड्डा मारिदों
बिमा बिफाया सानदों गथ'खौ कलेजाव थांदों हनै मबाइल हमै हमै सिख्लाफोरजों टाउनावसो आड्डा मारिदों बैसो गोरलैयावनो हाबा लानाय बैसो जाया गारा जौ लोंनाय सिगारेट सोबनाय थांखु जानाय टेनसन टेनसन बयनिबो खर'आव टेनसन उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि न'खराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि न'खराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि न'खराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया juk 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 बोथोरा थांदों खोन्दो खोन्दो बैसोआ हाबदों हालो दैलो बोथोरासो थोनखोना मानसियासो खालामखो जेरावबो साग्लोबबाय इउरिया फस्फेट बोथोरासो थोनखोना मानसियासो खालामखो जेरावबो साग्लोबबाय इउरिया फस्फेट मैगं थाइगं मानसियानो होयो मुलि रोङाब्ला खबरदार मानसिनावनो गावफिनगोन गुलि टेनसन टेनसन बयनिबो खर'आव टेनसन उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि न'खराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि न'खराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया जिनिसनि दामफोरा लाब लाब बारायदों सेंग्रा सिख्ला गोसो थोनाय फाग्ला बोरलायदो गामि दरसेयावनो गावजों गाव हाबा लालायदों सोमोन्दो लिंनायाव बेखौ लिंब्ला बेखौ गोरोबा मोनदों उन्दै गेदेर टेनसन दं जोंनि न'खराव धोनि गोरिब टेनसन दं सुबुं हारिया टेनसन टेनसन बयनिबो खर'आव टेनसन आंनो दिनै नोंनि जोबथा फिननाय नांगौ जोबथा सोंनायनि फिननायखौ आं नोंनो मा होनांगौ आं फन हरब्लाबो सुइच अफ खालामनानै लायना खार'ना मा मानसिनो इसोरा नायनो थाखाय मेगन हरदों खोनानो थाखाय खोमा हरदों दाख्लै बर' समाजाव मानो हमजायामोन सोर हौवाजों दोनखारलाङामोन नों मानसिया गुबुन हारिजोंबो बेराय मोना नामा बे थुलुआनो बर' समाजा एदा होनानै मेथाइ खुङोदा आंखौ बास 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 बिनिफ्राय साबसिन आरो मा दंबावो बे समनिफ्रायनो आंनि मेगन नोजोरनिफ्राय बेसेबा गोजानाव लंपेन्ट गानग्रा हिन्जावा आंनि आइ आफानि माब्लाबाबो बिहामजो जानो संबाय मिथिबाय लेट्स गो या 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 हाब मासि गोबाव खिखोब्रा बिलाय एफा गोबाव खिबाय बायलै दाबो सफैबाया हाब नियेनसो बालायलांबायमोनलां मैया मैसो बेदर जानानै उदैया गन्दगल जानानै आउट गोयिंआ थिग जायाखैलै आच्छा गुमा आदा मा एमएल सिनाव मोसौ गायखौ बिनानै मोनाब्ला मा खालामनांगौ मिथिबायना नोङो ओहो आं मिथिथाराखै आं नोंनि उन उन थाग्रासोलै नै बेलाय माथो हा बोरो बेखौ मेदामनो खिथानानै गन्दगल खालामबोनांगौ या भामनालाय बेखौ भामोना हाब मासि मोजांलै ओइ नुवा खाथि
ओइ हरदो सारा दंना गैया? गैया। मेदामालाय दंना गैया? दङ। मेदाम। मा खबर उकिल? सारखौ एसे नांगौमोन। फैयाखै, दा 3 बाजियावसो सफैगोननो। मेदाम, सारनि सिंनि खामानिखौ जों मिथिगौ। मा सिंनि खामानि बेलाय उकिल? सिख्लाया जोंनि खुरमा जायो। नोंसिनि सारा बिनावनो सम सम हर थाहैबाय थायो। दा नोंनो सोर फैदों? फैथोंसैल' बियो। नोंसोर थांदो। एसे खरसाफोर हरबा हामगौमोन मेदाम। बिदिब्ला बे 500 रांखौ लांदो। खिन्थु मानसिखौ हले आंनिसिम हमनानै लाबोथारनांगोन दे। जागोन मेदाम, जाथारगोन। आंबो हले बेबादि मानसिखौ नायनो हाखाथारा मेदाम। बेखौ दानो खानाय हमनानै बुद्रुथारगोन आं। थादो मेदाम, थादो। दे थांदो दे। जालासिगोन बियो सानब्रै थिगैनो दंथ'। हाब उकिल फंबाय, माथो बिदिजोंबो मोनजायोब्रा। नुखो नोंलाय? आं जाबाय उकिल। बैसागि। मा? आं नोंखौ बेयाव लेंहरनायनि खारनानो जादों आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नों मा बुङो? आंनि जिउआनो दुखुथिया जिउजों दाजानाय। नोंसोर बायदिया आं बायदिखौ आलायनानै लानानै मा मुलाम्फा जानो? न' जायनि गोसोआव दुखुथियाजों बुंफबनाय बिनाव बिमा, देंखो बाबाया फरायसालिनिफ्राय फैदोंना फैयाखै? मिथिया आं। मा जादों? मा जादोंसो होनदों नोङो? मिथियाखै नंदों नों आंखौ? रिन्दाव, नोंबाजैया मा जादों सोंहैनाय भितराव। जागोन सार। बेनोथ'लै मा जाखोथाय? बुजिनोनो हायासै। बाजै, मा जादों? नों खिथायाब्ला माबोरै मिथिनो जोंलाय? नोंसोरबो एखे बिलोनि नासो। आच्छा, मा जादों बाजै? बुंदोल' दे। मा जामारदों बिलाय? नों खोन्थागोनथ'। समायला खोन्थागोन होननानै। सयथिथालै बाजै, नै खोमा खेबबाय आं। नों जाखौ सोंदों मिथिब्ला खिथाथारगोन आं। नों बे सिख्लाखौ मिथिगौ ना मिथिया? बोरो? आंथ' मिथिथारालै बाजै। सिखोमानो दासान नोंबो। सयथिथालै बाजै, साननि मोनसे जोंनाय, हरनि मोनसे जोंनाय। खोमा खेबनानै समाय लायो आं। बे सिख्लाखौ नुहांबो नुवाखै आं। सारजों आं सब समाय एखे लोगोसेनो थाबाय थायो। बहा मोना नों बे फट'खौ बाजै? बेखौ उकिल होफैदों। बे सिख्लानाव नोंसिनि सारा सम सम थाङोनो माथो। साला उकिला बिनिसो उकिल जादों बियो। र' बाजै, दसे थाथ'। बेखौ दानो हमनानै लाबोगोन आं। नै सार, साला उकिला नोंखौ बे सिख्लानाव थांबाय थायो होननानै बुंदों। बेखायसो बाजैया रागा जोंदों। हाबाब, मा एसे बैजात मानसिलै बिसोरो। मानसिखौ कि बेबायदि टेनसन खालामबायो? र' सार, बे मानसिखौ हमनानै लायनां। मा जादों हिरा? बैथालि लाजा नोङो? मालाय मोजां मोननाय हौवाखौ मोजां मोननो? मा जाखो?
मा जाखो मिन्थियाखै सानदों नोङो आलायजों मोजां मोनलायलायनाय बिजामादै सोमोन्दो जानायखौनो मोजां मोनो लाजा नोङो नों मोजां मोनला नोंहा मानो गारजानांगौ जाखो नों दिनैनिफ्राय आंनि बिमादै नङा नोंखौ लाजि गैयै नों आंनि बिमादै नङा दिनैनिफ्राय आदै बिमादै नङा नोङो आं दिनैनिफ्राय एफा गाज्रि आखल लाजा मालायनि गोसोनाय हौवाखौ आदै लाजा नोङो बैथारि लाजि गैया नोंखौ दिनै बुथारथारगोन आङो लाजा मालायनि हौवाखौ सेनो लाजा नोङो बैथालि गोसाथारलै नै आगै नोंदा बारा बुदायाहाय नों लाफाबाय थादे आं दं नै बाजै नै आरो आं साननायसो बावलायलांबाय सोरखौ नायनानै थाबावनांगौ आंलाय लोमजाबा नों आंजों बाजायोमोन आं दाना गुमा सोबदोलाय नांला आंना देहाया एसे गाज्रि माथो दाबो फैदाब्रा लेंनानैसो लायनांसिगोन नामा फैगोन आं दिनै बिनि खोथा होखादों मन्दिराव जुलि लायगोन होननानै मन्दिराव जुलि लाखांनायनि उनाव खाथिखौ जथार होनांगोनलै आयंआ खोनाब्ला जोंखौ खम रागा जोंगोन नालै नोंसोर बेखौ जेबो सिन्था खालामनाङाब्रा आं दंना ओइ माथो नों मोजां मोननाय हिरेया बैसागिखौ बिमादैसो जायोनो दाखालि बैसागिजों मोजां मोनलायनायखौ खोनानानै हिराजों बैसागिजों गुद्दा गुद्दि नांलायखांबायनो नंगौ नामा औ हैद नोंनि गुजुनाया बारा जाथारबायलै डक्टरनावसो देखायनांसिगोनदां ए हनैलै फैबायदां ए बेनोलै नंगौ बिनो थ' बैसागि आं नोंखौनो फैगोना फैला मानो इसेबां गोबाव जाखोसो नंबायमोन धोरोमबीर मा जाखो धोरोमबीर आइया मा जाखो नों थुदो बेखौ माबा डक्टराव लादो थुदो नोंस्रा सोरबाफोर माबाफोर जादों नामा औ आदै नोंनि मा जायो धोरोमबीर होनो आदै आंखौ जुलि लानो होननानै लेंहरदोंमोन बेयावनो हठात थैगोन बेमारिनि न'खरनि मानसिया सोरमोन आंनो सार अ नोंथाङा चेम्बाराव फैथ' जागोन सार फै हाबफै जिराय दा बर्थमान बेमारिनि हालोदा मोजां नङा आं जोबोद नाजादों दा एसे मोजाङाव फैबाय नोंथाङा सुबिदा दङब्ला रुगिखौ हायार सेन्टाराव लांनाया गाहामसिन जागोन जेरै भेलर बा एप'ल'आव लाङोब्ला रुगिया गाहाम जानो हागौ जागोन सार नमस्कार बेमारा सिरियास जाबाय नोंसोरो बे गथ'खौ न'आव लाना थांफिनदो आं धोरोमबीरखौ भेलराव लाना थांसै दे आदै
थ'दो न'आव थांफिनसै Angkat, tuh, sarnisim tuh. Angkat lawan angkat. Tuh, sarnisim awak tuh. Semen nang salah ber. Berapa? Tuh. माफ खालामदोलै माफ खालामदो रिन्दाव बिसिनि गाथाखौ खेवना होदो साला थगायसुलाफोर माथो माथो दाय मावलाबायबाय नोंसोरलाय हा नोंसोरलाय मानोथो बिदि नंथारिखौ थगायामोन सारनाव मोसौ गाय दरखास्त होनानै मोनैनि थगायफ्रांदों सार निमाहा होदोलै सार अननानै निमाहा होथारदो मालाबाबो हामबाय गोरोन्थिखौ मावथारला नोंसोरखौ माफ होबाय आं नोंसोर दिनैनिफ्राय माब्लाबाबो बिदि दा थगायसै दा नोंसोरनो मोसौ गाय माफा बायनानै लांनो बे रांखौ हरनाय जाबाय बिदि दा थगायसै दे मावथारलालै सार जों माब्लाबाबो बिदि मावथारला इसोर हामबाय जों दिनैनिफ्राय मावथारला जों जादों जोहोलाव आंहा बेखौनो मा जाखो मा बेरखौ नुनानै बिखा ख्लाब ख्लाब मोनथारदोंमोन हां मोसौसो मोनबोदों माथो जा मोजांखा जाहा एमएलसिया हरदों उखिल बेफोर जाबाय उखिलनि खामानि गोसो जायोबा नोंनि हिनजावखौबो आंनि खालामनो हागौ आंनि हिनजावखौ साला नोंनि हिनजाव खालामनानै लानो नागिरदों र' नोंखौ दा होगोन आं रुवाजों मिथिगौ नोङो र' नोंखौ दा नायथारगोन आं साला मालायनि हिनजाव सेग्रा बियो होनो साला होनो नामा आखायाव दानो नामा ना बिखायाव दानो नोंखौलाय ओइ साला होनो नामा होथार नामा बिखायावनो नै होथारनोसै आंना ओइ साला आं नोंसोरखौ दिनै बे दखानावनो बुजायगोन सिगारेट सोबनायनि सेथि बान्थायानो जादों थैनाय नैथि बान्थाया केन्सार थामथि बान्थाया बिखायाव गाराय ब्रैथि बान्थाया गुजुनाय आरो देहा रानलांनाय बाथि बान्थाया हापानि बेराम आरो सिगारेट सोबनायनि द'थि बान्थायानो जादों मा बिमा बिफानि मेगननि मोदै आयै फिसा डाक्टारनाव लादो आइ फा डाक्टारनाव लादो आं गोरोन्थि मावबाय आयै आंनि जिउआ जोबसिगोनखौ आं मिथिखाबाय आयै आफा नाथाय आं आंनि गोसोनि अख्रायाव आं नोंसिनि साननायखौ जाफुंनो हायाखैसै आं पापि आयै आं सुनि अहंकारा मानसिखौ मा खालामो दिनै नोंखौ लानानै जोंहा बेसेबांबा गिदिर